खोन्थाहरनांगौ बे अमा राजाखौनो गिया माथो आंसो लाबोगौमोन बे टिभिखौ नोंनि थाखायनो आं दिनै टिभिखौ लाबोनो मोनासै आंखौ निमाहा होदो आयै नोंसोर सानैनि टिभिनि दावराव जानायखौ नुनानै आं आफानो फन खालामहरदोंमोन प्रब्लेमखौनो नोंसा नोम्फानो खोन्थाहरनाङा मिथिबाय नोंसा नोमा हाफाङाबो खम नङा मिथिबाय आरो बेथ' अमा राजासोमोन अमा राजाखौनो जेननानै थाग्रा मानसि नङा माथो जेबो नंला दे टिभिखौथ' लांबायना आदै सन्थलाया बायना हरबायना बे सन्थलायाबो मालायनि प्रब्लेमाव बिराद दैयाव बाज्रुमनाय बायदि बाज्रुमनो मोजां मोनो इयो बिनिखायनो गाब्रबबाय थायो बे सन्थलाया मानो टिभि बायनानै हरनांगौ बियो बिराद माहाजोन जानाय बायदि मोनथारदों खोमा गावखौनो मिनि फैदों बेवहाय खदाल हाथायखौ लानानै आइला आंनि हाथाया खदालसो होनबा आंनि हाथायखौ दालिम बेगर बायदि रिजि रिजि समायना गोजोंसो सानदोंमोन हाराव मिनि फैनाङा मिथिबाय माथो जाखो मिनिनायालाय जाय मानसिनि हाथाया मैला बिसोरसो मिनिया दा जाय मानसिफोरनि हाथाया गोजों साफा बिसोर अराय मिनियो मिथिबाय जाय मानसिफोरा रागा बुथेथे मिनियालासिनो थायो बुगावगाव थायो होमबाना साननानै लाखादो आरो बैसोरनि हाथाया मैलाला गेसावसाव होननानै हाबां नोंनि हाथायाथ' ओरैबायदि मैलाखा खोमाना बिनिखायनो नों मानसिया उरलेलि माखुब जानानै थाबाय थायो मालाबा हाराव मिनिलाय जोंनि बायदि बांद्रायलै बिनि खुगाया बिनिखायनो एसे जारिनि र' माहाय अमा राजा आंखौ खोनायाखै सानदों नामा आंनि खाथियाव थानानै आंखौनो रायखुमाबावदों गोहो गैयै मानसिफोरासो बेफोरबायदि सिरि सिरि रायखुमायो गोहो दंबा आंनि मोखां सेरावनो बुंना मानो गोहो गैया जानांगौ जाखोब्रा नोंखौ दुखु मोनजानो गिनानैसो सिरि सिरि रायलायदों आं नङाबाथ' आं नोंनि सेरावनो नोंखौनो हाजार बार रायखुमानो हायोब्रा बांद्राय डायलग मारिना मिथिबाय अमा राजा नों गावखौनो बांद्राय स्मार्ट सानना लानाङा मिथिबाय आंथ' स्मार्टआनो ब्रा हापां नाथाय नोंसो अभार स्मार्ट जाबायना आंलाय मा अभार स्मार्टल'हाय आं अभार स्मार्टनिबो बेसेबांबा गोजौआव मिथिबाय पावालि थां स्कुटिया दिहुनहैदो जागोन दे आयै आं स्कुटिखौ लायनि अमा राजा आंनि सायख'मानि होसोबाय थाग्रा टिभि दखानखौनो नागिरना मोनासै नों हो आं जाय दखानाव बायदों बे दखानावसो खिथु खारफालांदों आरो ना हा माथो आंनि मेगना जेराव नोजोर गोलैदों बेवहायनो हाबहैगोनब्रा बेवहाय नों हाबखुमानानै दं ना मानानै दं आं मिन्थियाना माथो थिखाय नों आंखौ हाबखानाय नुनानैनो हाबफैदों खोमा हे जायखि नांलायलायबाय थायालै आं खारनोसैलै आबा आं गारिखौ दिहुनहैनोसै दे आच्छा दे आइला जामाइला मानसि नायगोमोखोब्रा हापां नांनि खावलायाव माबाफोरसो नांनानै दं देलाय बोखानानै होलाय दे बोखानानै हो सोबागासिनो सोबा जागोन आं खावलायखौ नोंजों सोबानो थाखाय फाथिनानै होआखैब्रा खावलायाव माबाफोरसो सिथाबनानै दङ नामा बेखौसो नायनो होदोंब्रा आङो सोबानो बुनो बेफोरावल' थान्दा मारिबाय थायोब्रा नोंलाय आइजोनि प्रेसिडेन्टआनो बिदि जाबाय नामा नोंलाय नों एमएलएआनो बिदि जाबाय नामा लामा गेजेराव थानानै आंजों नांलायबाय थानो आंथ' नोंजों नांलायाखैना नोंसो मानो आंनि उन खारफाबाय थायो आंसो टिभि दखानाव हाबग्रोदोंमोन नै होनदों गावहासो टिभि दखानाव हाबग्रोलायबायनो लाजियाबो मालाय हाबखांनायनि उनाव हाबफैनाया बिनिखायनो आं नोंखौ नायनो बायो मिथिबायना लायला मा जरालै मालाय जरा थानायखौलाय नोंहालाय मा नांजादों नोंबो नांजागोनब्रा नाहरलाय मा नाहरगासिनो आङो नोंबो नुनानै बादावबाय नङा होमबा मा खालामफैदों बिसोरलाय बेवहायलाय मा खालामफैदों बिसोर बेवहाय बा कफि लोंनो नागिरलायदों थुलाय मा खालामहैदों नायहैनि आंबो नायमारनि मा खालामखुमागोन बिसोरो मानो केफेआव हाबैदों बिसोरो मा खोथा दं बिसोरनालाय मालानिफ्राय लोगो जालायखो बिसोरलाय मालानिफ्राय रायलायलायखो बिसोरलाय औ बांद्राय बेवहाय फेथेर जाबाय थाना नायखुमानि मा खालामदों बिसोर आच्छा थौ अमा राजा नों हाबग्रोलाय मानो नों हाबग्रोनो हाया नामा आंना खर'आ खामानि होआखै बिसोरखौ बेफोरबायदि जरा नुनानै आंनाबो खामानि होआखै आरो नों हाबग्रोलाय ओरैनोबा माथो खुगाया बिराद गोबौथार नोंनाबो मालाय खम नामा खुगाया नोंनि खुगायाबो माथो जिबौ दन्दानि बायदिसो आंखौसो बुंलायदों जाबाय दे जाबाय सानैबो जमा हाबनानै खोनासंखुमाहैनि मा रायलायदों बिसोर जागोन दे सानैबो ज' हाबैगोन माथो सानैबो ज' हाबनानै खोनासंखुमाहैनोसै आरो माखौथो गिनांगौ जाखो आं गियाखै माथो बिसोरनि खाथियाव थांनानै दासो सोंहैबावनो हाबावो आं नाथाय बिदि सोंनानै लाबा बिसोरनि रायलायखुमानायखौ जों खोनानाय नङाना बेनिखायनो सिरि थाखुमागोरनि मिथिबाय खायदाया थिगानो बेनिखायनो जों दा हमजाथ'आ मिथिबाय सानैबो सिरि थांनानै खोनासंखुमाहैनि बिसोरनि रायलायनायखौ जागोन दे आच्छा जाथि नोंना गार्लफ्रेन्ड दङना गैया रिलेशनशिपनि खोथाफोरखौ दा बुंसै आरो जोबोद कमप्लिकेटेड होमबा मोजां मोननाया नोंबो गाज्रियैनो थगायजाबाय गुबुनखौल' दुसिनानै मा लाब आंबो गुबुननि दुखुखौ दुखु होबाय जाहोनाव आंबो दुखु मोनफिनबाय आं मिथिनायाव नोंनि गार्लफ्रेन्डआ दावसे देलायमोन ना दावसे देलाया जोबोर फाग्लिथार बेखौ नों बोरै गोसो थोनाय दावसे देलायखौ आंबो मोजां मोनदोंमोन बेनि थङालि बाङालि आखुनि थाखायनो सानदोंमोन आं दावसे देलायखौ मोजां खालामनो हागोन बा बेनि गियानफोरखौ एसे सोलायहोनो हागोन नाथाय आं गोरोन्थिमोन दावसे देलायखौ रावबो सोलायहोनो हानाय नङा गाव जुदि हारसिंनो सोलायलाङा बेबो नंगौ गाव जुदि गोसो जानानै सोलाया रावबो सोलायहोनो हाया आंनि एक्स बयफ्रेन्डआबो थफिरामोन बोरै मा जालांखोथाय गारलायलायबाय आरो आदाया थफिरामखौ नायनोनो हाया आच्छा बेफोरखौ
नोंखौ open minded जोबोद खुला गोसोनि मानसि बायदि मोनो आं। बेथ' नंगौ, आं जोबोद खुला गोसोनि मानसि। नोंहानि न'खरनि मानसिफोरानो बिदिनो गोजा। आदायाबो बिदिनो, बाजैयाबो बिदिनो, आंबो बिदिनो, एमाव राजायाबो बिदिनो, दाउखा राजायाबो बिदिनो। अफ्रि रानिया एसे सिरि सिरि थायो आरो। आच्छा। नों आंजों थाबाय थायोब्ला बर मोननाय नङाथ'। आं जोबोद रायलायो। मोना, मानो मोननांगौ जाखो? आं नोंजों रायलायनानै एसेबो बरिं मोनाखै। दे होमबालाय। आच्छा, मोनसे खोथा जाथि, हिनजावफोरा हौवाफोरखौ बांसिनानो प्रप'ज खालामा। दिनै आं जुदि नोंखौ प्रप'ज खालामो, नों आंखौ माबा सानगोन नामा? आजि थङालि सिख्ला मानसियानो प्रप'ज खालामगोरलायदों होननानै बुंगोन नामा? बिदि नङा दाउदै। मोजां मोनलायनायाव गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो थाखाय हौवायाल' फोरमायग्रोनांगौ बे नङा। नों जुदि सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनदों, अब्ला नोंनि गोसोनि खोथाखौ खोन्थानायाव नों एसेबो गोबाव खालामनाङा। नों जायखौ मोजां मोनो बेखौ फोरमायना लाबानो जाबाय। नाथाय सोरखौबा मोजां मोननायनि सिगां नों थाग थियारि जानानै थाखानांगौ बिनि रिजाल्टखौबो। मानो होनोब्ला रिजाल्टआ सब समावबो मोजां फैया, गाज्रिबो फैयो। बेनिखायनो सोरनोबा गोसोनि खोथा फोरमायनायनि सिगां गाज्रि रिजाल्टनि थाखायबो थाग थियारि जानांगौ, जाहाथे नोंनि गोसोआ बाया। नंगौ नामा? बिदिब्ला आं जुदि नोंखौ गोसो थोयो होननानै बुंगोन, बिनि फिननायखौ मा होगोन नों? नोंनो बुंदो, बिनि फिननाया मा जाथावथाव? आं दा बोरै बुंनांगौ जाखो? कुइसन मार्कनि एन्सारखौ नोंसो होगोन। नोंनि एन्सारखौ नुनानैसो आं मिथिगोन। दाउदै, नों थारैनो जोबोद खुला गोसोनि मानसिमार। आइ लाइक इउ। ओइ अमा राजा, मा रायलायदों बिसोरो? खोमाखौ गुवार खालामलाय। ओइ, आंनि खोमाया मैदेरनि नामा गुवार खालामनो? मैदेरनि नङाबालाय सेसानि खोमा बायदि गोलाव खालामदो आरोहाय। मा रायलायदों खोनासंखुमाहाय, नोंसो खाथियाव दं। र' खोनासंखुमादों, सिरि था। साथि, आंबो नोंखौ मोजां मोनो, गोसो थोयो। नोंनि गथ'नि बिमा जानो आंबो गोसो जायो। मा जाखो? आंनि खोमाया गाज्रि जाखोना माखोथाय? मालाय गोसो थोनाय मोजां मोननायनिसो रायलायगासिनो। बिदिसो बिसोरो। आदा? बाजै, मा खालामफैदों नोंसोर? मा खालामफैदों? जों साहा लांफैदों आदा। नोंसोरलाय मा खालामफैदों बेवहाय? जों नोंसोरखौनो नायनो फैदों। मा खालामफैदों नोंसोर बेवहाय? मालानिफ्राय बिदि रायलायनो रोंग्रा जाखो नोंसोर? जेबोलानिफ्राय आं आइ होननानै रायलायनो रोंदों, अबोलानिफ्रायनो आं रायलायखादों माथो। मालानिफ्राय सेंग्राजों बेफोरबायदि रायलायग्रा जाखो नों? आरो नों जाथिजोंसो रायलायफैदों? जाथि? नों मा मोनफैदों? बे अमा राजानि बिनानाव दाउदैजों मा मोनफैदों नों? बाजैजों जास्ट ओरैनोसो रायलायफैदों। ओरैनो रायलायनायनिफ्रायनो बायदिसिना जालाङो, मिथिबाय? ओरैनो रायलायनायनिफ्राय थोरै जालाङो, थोरैनिफ्राय ओरै थोरै बायदिसिना जालाङो। बेनिखायनो नोंसोर सानैया दिनैनिफ्राय दानिफ्रायनो रायलायनायखौ बन्द' खालामनांगौ। सासेया सासेनि फन नाम्बारखौ ब्लक खालामनांगौ, वाट्सएपनिफ्रायबो, फेसबुकनिफ्रायबो, इनस्टाग्रामनिफ्रायबो। नाथाय मानो? मा मानो? गेदेर मानसिनि खोथाखौ मानिनाया नोंसोर उन्दैफोरनि दायथ', मिथिबाय? जल्दि न'थौ, नङाबा नै होनोसैसो आं। जागोन दे आदा। आरो जाथि, आंनि बिनानाव दाउदैनिफ्राय जेसेबां हायो गोजानाव था। हाबां, नोंबो आंखौ बुजाय। नोंबो नोंनि बिनानावखौ बुजाय, आंखौ फोरोंलायनाङा। आच्छा दे। जाथि, मा बेफोर? अमा राजानि बिनानावखौसो मोनबाय नोङो? अमा राजानि खानदानि हिनजावफोरजोंनो दा रायलाय होनबाबो मानो मानिया नोंसोर? इसिबां बुजायबाबो लायाना? दाखालिसो फामिया नोंखौ मा खालामनानै हरखो बिगुमैनि खोथा लानानै? आङै थुङै दिनै आरोबाव नोङो अमा राजानि बिनानावजोंसो साहा लोंफैदों। नोंनि खर'आव मा दङ? नों साननाय बायदि जेबो नङा बाजै, जास्ट जों रायलायदोंसोमोन। बेफोरबायदि रायलायजेननायनिफ्रायनो बायदिसिना जालाङो, मिथिबाय? बेफोरबायदि रायलायनायनिफ्रायनो बायदिसिना दावराव दावसि जायो, बरनाम बरसि जायो, दुखु सुखु लानांगौ जायो। गावबो खस्थ' मोनो, मालायाबो खस्थ' मोनो, न'नि मानसियाबो खस्थ' मोनो। बेफोरबायदि लोगो हमदावनायनिफ्राय, साहा लोंदावनायनिफ्रायनो जागायजेनो, मिथिबाय? नों मा खालाम, आं जेबो बुङा। नाथाय खोनासं, अमा राजानि खानदानि हिनजावखौ गोसो थोयोब्ला आं जेब्लाबो हेंथा होगोन। आंखौ गाज्रिमोन, मोजांमोन, आं जेबो मिथिया। जायखिजाया अमा राजानि न'खरनिफ्राय गोजानाव थानांगौ नों। बेवहाय हिनजाव नागिरना मोनाखै नों। खोनाबाय आं मा बुंदों? आं दा मा खालामबावनांगौ जाखो? बाजै बुंनायाबो थिगानो। अमा राजानि थाखायनो आं फामेखौ गोजानाव दोननांबाय। फामेयाबो अमा राजानि खोथा लानानै आंखौ इसिबां दुखु होबाय, आरो आंनि न'खरखौबो। अमा राजाखौ खिथेर होखांफिननो थाखायनो आं दाउदैखौ दिनै लोगो हमफैदोंमोन। नाथाय गोसोआ माथो दाउदैनि गोसोजों गेलेनो गोसो जायाखै। आदा थफिरामनो खोन्थानांसिगोन। थाबैनो प्लानिंखौ केन्सेल खालामनांसिगोन। आदा थफिरामखौ थाबैनो लोगो हमनांसिगोन आं। हेलौ आदा थफिराम, नों आंखौ थाबैनो लोगो हमफैनो हागोन ना? जागोन दे, आं मेसेज खालामनानै खोन्थाहरगासिनो लकेसनखौ। जागोन दे आदा। आइ दुमफाव, बयजोंबो अनजाथाव, आं अफिसाव थांनोसै दे। नों आबैजों था आरो हारसिं जेरावबो ओंखारनाङा दे। गुड गार्ल। आयै, साया जाबायना? लाबोदो दे, जाबायबा। बमला, नोंनि थाखाय साहा फुदुंनानै लाबोबाय आं, बमला। नोंखौथ' आं थिनाखैना। नों आंखौ थिनाबाबो
जोथोन लागोन आरो दंफांखौथ' आंनि मेगननि नोजोरनिफ्रायनो जेरावबो थांनो होआ खालि नों आंनो लास्ट चान्सल' होदो आरो बे लास्ट चान्सखौ आं खोमानानै लानो गोसो गैया नोंनोलाय सोर लास्ट चान्स होदों आं नोंनो लास्ट चान्स होखांबाय आरो आं लास्ट चान्स होनानै गावखौनो लाजि फोनांनो गोसो गैला बमब्राव आं दंफांनि बिमा मिथिबाय बिमाया फिसाखौ मोजाङै जोथोन लाखिनाया बिमानि गुबै दायथ'खा नाथाय आं बे दायथ'खौ फालिनो रोङाखैमोन बेनिखायनो आं एबार नोंखौ कमप्लेनखौनो होहोआ आं दंफांखौ बिराद मोजां गियान होगोन बिराद मोजां मानसि खालामगोन मिथिबाय आं जियानो जाया मानो आं आंनि फिसाखौ जेब्लाबो मोजां खालामगोन मिथिबाय बमब्राव आंखौ अननानै लास्ट चान्स होदो बाल नों मा खालामो खालाम दुमफाव फिसायाल' जेबो जानो मोना बमब्राव आयो बाला बमब्राव एसेबां गाज्रि मोनहाबथारबाय आरो होमबाबो आं नोंजों गाज्रि मोनजानानै थाया माथो नोंखौ आंनि खालामफिननानैसो गारगोन आं गाराहाय मानो गारनांगौ जाखो बमब्राव बायदि हौवाखौलाय आंसो थङालि आंसो फाफि बेनिखायनो आङो एबार थङालि बाङालिखौ ज्राब गारनोसै जेब्लाबो दंफां फिसानि मोजांखौल' साननोसै ना दंफां माबार देरदो बाल जाहाथे नों माबार देरोब्ला आंनि बुंनायफोरखौ बुजियो आरो ना दंफां दे होमबालाय आं नोंखौ बानानै खामानि मावनोसै आरो नोंबो थङालि बाङालि लामाथिंल' खारबाय थानाङा मिथिबाय खालि बिमाखौ बिफाजों रायजाहोनोल' धान्दायाव थाबाय थायो एबारनिफ्राय जेराव थांनो मोना नों देरागौमानि मिथिबायना होननानैल' जाया मिथिबाय खामानिखौबो मावनानै दाखिन्थि दलरनो थाबाय था नांगौबा आंजोंनो रायलायबाय था मिथिबाय माथो बुंबावनो आरो आंनि खिथुनि थाफ्लिखौ हाख'नानै आंनि खावलाय थेफा जानायाव होनाया दाखालि अखा हानायाव गुगाफिनदोंलै बेखौनो डाक्टरनाव थांनानै सार्जारि खालामहैफिनजाबाय आं माथो बुंबावनो आंनि थाफ्लिया हिनजावफोरनिख्रुइबो बेसेबांबा गुरै दाङाबाबो मिथियोब्रा हिनजावफोरनि थाफ्लिया गुरै जागोन होननानै मा नोंनि थाफ्लिया गुरै नङा नामा
दासिंसिं बिफा बोराइजों सोबा जानानै मोखां थेफा खालामजाबाय ओमफ्राय थाफ्लिनि बेदरखौसो हाख'लायनानै मोखाङाव सार्जारि खालामनानै होनांबाय बिदिखि जायो आरो डुप्लिकेट थाफ्लिनि बेदरखौ हाख'नानै मोखाङाव होना लाना दालाय माथो अखा हानायावनो गुगाफिनजाबाय नाथाय आं लगायफिनबाय ना होमबालाय नोंनि थाफ्लिखौलाय बेसेबां हाख'बाय थानो नोंलाय माथो थाफ्लि हाख'जा थाफ्लियानो गैया जालांगोन नोंना असाइस बासाइसनो माबायदि नुगोनथाय बे नोंनि थाफ्लिखौ दा माबायदि नुनांगौ जाखो मोजाङानो नुदों आंनि थाफ्लिनि बेदरा रज'फिनो मालाय हारसिंनो बेनिखायनो बांद्राय सिन्था जानांगौ गैया डुप्लिकेट थाफ्लि लानानै गिदिंग्रा बापा डुप्लिकेट थाफ्लि होननानै बुंदों नों नायनो नामाब्रा आंनि थाफ्लिया बेसेबां मोजां नोंनि थाफ्लि बापा खुदैसो गारलायना थांबाय आंखौ आंनि थाफ्लिखौ लाजि फोनांबाय नों इसिबां गाज्रि सानथारबायना आंनि थाफ्लिखौ हद नै बावनानैसो दं आंहा जाथिया लिंहरगासिनो दंमोन आंखौ बिराद गाज्रि बावनानै दङलै मा होनखो नों हापां जाथिया दावदैजों लोगो हमलायदों दावदैजों लोगो हमलायदोंथ' आरो मालाय गोसो थोलायहां खोथाया सैथोमारना आं माला थगायनाय दे आं माला थगायफेरो दे बुंलाय आंनि डाउट खालामनाया सोरखौबा सन्देह खालामनायाबो सैथो जायो मिथिबाय दाथ' आं गावनि मेगनजोंनो खोमाजोंनो खोनाबोबाय नारजि बुदां आं मालाबाबो अमा राजामोननि न'खरजों सोमोन्दो लाखिनो गोसो गैया बे अमा राजानि थाखायनो जाथिया बेसेबांबा दुखु मोननांदों अमा राजानि खोथाखौ लानानै बे फामिया जाथिखौ गारलायलायदों आरो बेथ' अमा राजानि बिनानावावसो अमा राजानाव जिबायदि आखल दं बिनानावनावबो एखे जाखागोन ओंखायनो आं मालाबाबो अमा राजानि न'खरनि मानसिफोरजों सोमोन्दो लाखिहोनो गोसो गैया नों मा सानो नारजि बुदां आं दा मा बुंबावनांगौ जाखो जाथिनि सायाव हगारनानै होनोसै मा खालामो बियो गासिबो खोथाखौ मालायनि सायाव हगारनानै होजाया मिथिबाय खायसे मानसिफोरा गावनि डिसिसनखौ हारसिंबो लानो रोङा ओंखायनो जों खाथि खालानि मानसिफोरासो हेफाजाब होफानानै होनांगौ जाहाथे बियो आन्दायनानै थाया आरो दा नोंबो बिदा जानानै बिदि बुंबा जागोन नामा खेबसे जुदि अमा राजानि न'खरनि मानसिफोरा जोंहानि न'आव आगान होफैबाय ओइ दिन खालि बारहुंखा बारगोन न'खराव मिथिबाय आं हले खोथाखौ सिगां मिथिगोनानैसो बुंखायोहाय आं जाथिजों खेबसे रायलायग्रोनोसै नामा रायलाय आंखौ नंखाय सानदोंबा नोंखौ मालाबाबो नंखाय सानालै आं हापां नोंनि गासैबो खोथाखौनो फोथायो आं नाथाय रागाखौसो एसे खम खालाम मा टिभि बुख्रुबले बेलाय सिन्था खालामनाङा आं सन्थुलानो फैसाखौ हरबाय आच्छा दे मोजांनि बाथ्रा एबारनिफ्राय टिभिफोरखौ बुख्रुबनांला जागोन दे टिभिया लाबोबाय दा बुख्रुबफिनाबानो जाबाय आरो आंनि आखाइयाव अरायसम बुख्रुब्ला देख्रुब्ला नङाथ' माथो थिक खर' गाज्रि मानसिफोरालाय बुख्रुबले खालामखानो मोजां मोनखायो मा आंनि खर'आ गाज्रि आरो माथो खर' गाज्रि मानसिखौ गाज्रि होनाबालाय नंनायनि नङिनि रागाफोरखौ न'खरनि सम्पतिफोराव हगारो एसेबांथो रागाजोंनो ओंखारोबालाय न'नि खामानिफोरखौ सिरि मावनो हाया बारि बागाननि हाग्राफोरखौ दानस'नो हाया रागाजोंबा खामानि मावनांगौ मानसिया बिदि बुस्थुफोरखौ नस्थ' खालामनाङा ओरैनो फैयाखै बेफोरो आं न'आव साननैसो थायाबानो न'आ उल्था पुल्था जायो गावहासो बुस्थुफोरखौ बुख्रुबनाया मुखुबथार न'आवबो बिदिनो थारमोन नामा नोंलाय बिमा बिफानि बुस्थुफोरखौ देख्रुबामोन हौवानि न'आव फैनानैसो देख्रुबनो सोलोंदों नामा बिहामजो नालाय बिहामजो बायदि था बिमा नालाय बिमा बायदि जानानै था सोरनिबा बिसि नालाय बिसि बायदि था मा बुस्थुफोर देख्रुबले बेलाय आंजों सोलिया बेफोरबायदिया आंजों सोलिया बालनि आंखौ रायनानै दालाखाहाय देनां बुरै जाबा देन्जार रायफिनगोन आंबो बाल बिखुनजो सिख्लाफोरा बिराद देन्जार जामारोहाय ओंखायनो बिखुनजोफोरा एसे बुरै जानांगौ बालनि बिखुनजो सिख्ला मोनना लानानै बांद्राय रायजाबाय थायो नंनायनि नङैनि रायजाबाय थानांगौ आंहा बिखुनजोजोंसो नोंना हौवा लाइन मारिनो थाखाय सेंग्रायानो जोब्बाय नामा बुहुमाव आंनि दुश्मनफोरजोंल' आंनि सुथुरफोरजोंल' गोसो थोलायनाय आं गोसोखौनो थोलायाखै आदा गोसोआसो थोलायहां जादों बेनोथ' गोसो थोलायहां बेनिफ्राय गोसो थोलायलांनाय एखेयानो जाय मानसिया आंनि सुथुर बेसोरजोंसो नों मानो गोसो थोलायनांगौ सोरखौबा आफा जोंनोबो खोन्थालाय गेजेराव मिउजिकफोर बायदि दामख'ना होनाङा एमाव बेटा सिरि खोनासं दानिफ्राय रावबो हापांनि फिसाजो हापांनि फिसाला आरो हापांनि बिबोनां रावजोंबो रायलायनो मोना नोंलाय माथो मादै हापांजों रायलायबाय थायो जोंलाय माला रायलायखो रायलायबायानो थानाय नुयो आं बेखौ रायलायनाय होननानै बुङा बेखौ नांलायनायसो होननानै बुङो एसेबां बार हापांजों आंजों लोगो मोनलायदों एसेबां बारनो जों नांलायलायदों बेनिखायनो खोनासं दावदै नों जुदि दावदै भाजा एवनानै जाजानो गोसो गैया होमबा जाथिनिफ्राय गोजानाव था जाथिखौ आं बांद्राय थिग मोना जाथियालाय माथो मोजांसो जाथिया नोंनि क्लास नामा मा जाखो बेलाय मा क्लास बेलाय नों जायखौ मोजां मोनो बेखौ क्लास होननानै बुङो आंलाय मानो मोजां मोननांगौ जाखो बे जाथिखौलाय मानसिया मोजां नालाय मोजां मोनो आरो बिदि होननानै आं गासैखौबो गोसो थोजोबगोन नामा जियानो जाया मानो दानिफ्राय नोंसोर हापांमोननि रावजोंबो रायलायनो मोना ना बानलु बेदांजों ना फावगालिजों ना जाथिजों खोनाबायना मा सिरि खोनायाखैबा गुदुंजों
खोमा गुदुङाव सुफ्लंजोबनानै होगोन आं खोनाबायना खोनादोंबालाय जोबोद मोजांनि बाथ्रा दिनैनिफ्राय नोंसोरो रावबो रायलायनो मोना मिथिबाय दिनै दावदैया जाथिजों जा रायलायबाय एबारनिफ्राय रायलायनांगौबा नोंसोरनो रावनोबो मबाइल होआ आं बे नखरा हाफांमोननि नखरजों मालाबाबो सोमोन्दो लाखिनो मोना खोनाबाय ना खोनायाखै खोनाबाय आदा खोनाबायबालाय बिराद मोजां जुदि खोनायाखै होमबालाय खोमाखौ हाख्लाबनोसै आं मा लाब जुदि नोंसोर खोमा थानानैबो खोनासङाबा बिनिखायनो आंनि खोथाखौ ला आरो हाफांमोननिफ्राय बेसेबांबा गोजानाव था गुड नाइट आच्छा लोगोफोर एबारनिफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थासिगोन बाय बाय